खोनासंदो सल'खौ माबासो लिरिक्सखौ खोनासं। अके हे लोगोफोर माथो जेबो जाला, मा खालामबावनो बेनानो गैथारला माथो। मिनिनो ओंखारलाय लाङो। बिजाब फरायनायावबो जला गोसो जला, माथो मबाइलखौसो दांफ्लांबाय थायो। दसे सम मबाइल थुवाबानो उसाव बादाव, मा खालामबावनो मा मानो गोसोआनो उला उलाव खासाव जायो। हे धरम हे थख्रा बिदिबा मा जागोनलै, हा बिदिबा जेबो जानाय नंला माथो आंनि लाइफआ। हालावबो थांला, हे हालावबो थांला, मैयावबो थांला, आं बादि जोंफोर बादि मानसिया जेबो खामानि गैया। माबाफोर मुलि दं नामा ब्रा? फरायनो हानायनि माबाफोर मुलि दं नामा? मुलि थानायबा जागौमोन फरायनायाव गोसो जनाय, बिजाबखौ गोसो थोनो हानाय मुलि दंबा आंनो खिन्थाहर लोगोफोर। 4 बाजियाव सिखारो आं सानाव, ओमफ्राय मेगनखौ फुवारो, मबाइलखौ दांहरो, गेलेयो आं मबाइल लिजेन्ड पाबजि। पाबजि पाबजि रे पाबजि पाबजि गेलेयो आं। चिकेन डिनार चिकेन डिनार चिकेन डिनारैनो थांनांसिगोन आंनि लाइफआ जेबो जाला थांसोखा। बिदिनोसो जागोन नामा बालावबो उदाय रोङि? हाहाहा बिदिनोसो जागोन, बिदिनो जागोन नामा बालावबो उदाय रोङि? नै समफोरनो एग्जाम, नाथाय खर' मेलेमाव माथो जेबो हाब्ला। बिजाबखौबो दिनैसो दांदों आङो, खर'आनो गुदुं जालाय लांबाय, खानायानो मोनलाय लांबाय आंनिया, गुफुर गुफुर जाबाय आंनि खानाया। नोंसोरो मा खिथागोन आङो? खोथा बाथ्राखौ आं खिन्थागासिनो, नोंसोर मिनिनो ओंखारगोन आं मिथिगौ, सिरि सिरि मिनिगासिनो नोंसोरो खोनानानै। अके नाव खोनासं आंनि डिग्रिनि बाथ्राखौ। बै समखौ सानहरो आं जेब्ला थांनाय बोसोरनि फाइनाल एग्जामाव लाखिखौ मोननायखौ, बेक नांनायखौ, बिमाजों बुंजायो आं, बिफाजों रायजानांगौ जायो, बुङो आंखौ बिमा बिफाया। गावनि लाइफखौ गावनो जानांगोन, जोंखौ जेराव बारा गोबाव नोंसोरो मोनलिया, अब्ला आंनि खर' मेलेमा गुलाय गुजाय जायो आरो मेगन मोदैया गबोयो। आंनि गोरबो बिखानि साननायफोरा होख्रावनो हमो, बुंनो आङो आंनि गोसोआ, बुङो आंनि गोसोआ, जोंखौ दाफुथार दाफुथार, फराय आरो लाइफखौ दाना ला, बुजिबाय नों? भिनसेन्टखौ बुङो गावनि लाइफखौ गावनो दाना ला होननानै आंनि गोसोआनो होनो, नाथाय आंनि खर' मेलेमा खर' आरो गोसो जेबो मिलाया। मा खालामनोब्रा? नोंसोरनो माबा मोनसे राहा हरना आंखौ कमेन्टआव बुंहर। खोनादोंना भाइमोन आदा बाजै जाय खोनागासिनो बे सल'खौ? Okay thank you so much बे सल'खौ खोनासंनायनि थाखाय। I love you, bye. नोंसोरो आंखौ खिन्थाना माबेसा मोनदों सल'खौ? हाहाहा मिनिनो ओंखारगोन, मिनि जेबो जाया। हाहाहाहाहाहा।